जांख्रिथायनि दैसाम पार्ट 1 आव गोसो बोनो हानाय जाफुंसार फावखुंगुर महरै गोसो बोनो हादोंमोन। दा बिनिनो पार्ट 2 शुटिंआ जागायबाय। मा फोरमायगोन बे बुब्लियाव? बेनो सिगांनि जेरैबायदि रायजो राजाफ्रा अनसायदोंमोन बेबादिनो नैबे जोंनि दानि पार्ट 2 जानो गोनां जांख्रिथायनि दैसामखौबो बयखौबो मोजां मोनगोन आरो सापर्ट खालामगोनखौ मिजिंथिबाय। कालचार डेभेलप जानायनि जेनाखि जों जे नाजागासिनो जोंबो माने आं सिगांनिफ्रायनो होनबोदों जे गोदो जोंनि जेनाखि सावथुन बर' सावथुन बेबो गुबुन हारिनि बायदि जौगानाय बायदि जोंनि कालचारखौ रिप्रेजेन्ट खालामनायजों लोगोसे जों जे सावथुनखौ जे जों बानायनो नागिरदों बिग्रायारिफोरनि जे गोदो जोंनि जोहोलावफोर जेनाखि जानानै थांनाय माने गोबाङानो हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोदोंमोन। दा बिथांमोननि स्ट'रि जानाय माखासे जाबोनाय जाथायफोरखौ लानानै जों बे सावथुनखौ बानायदों। दा बेबादिनो सिगां जेरैबायदि गोबां रायजो राजायानो अनसायदोंमोन बेबादिनो आरोबाव अनसायगोनखौ आसा खालामबाय आरो। थांनाय पार्ट 1 आव जाखिनि पार्ट खालामबोबाय नैबे सेकेन्ड पार्टआवहाय स्क्रिप्टखौ नायनानै नों दा माबायदि एक्साइटेड? दाथ' जों जेसे हायो सिगांनिफ्राय साबसिनखौनो बानायनो नाजादों। आरो स्क्रिप्टखौ नायोब्लाथ' सिगांनिफ्राय साबसिन बेटार आरो दा जोंनि बानायनायनि सायावसो डिपेन्ड खालामबाय। दा जों जे स्क्रिप्टखौ जोंनि आदा पंकजआ लिरदों बेबादि जाखांफुनो हायोबा जों साबसिन रिजाल्टखौ होनो हागोन आरो।